नोंथांनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननि हेफाजाबजोंनो गाबोन धेमाजि जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशना गाबोन मोनसे ट्रायल लानो नागिरदों सिनियर फुटबल गेमनि थाखाय गाबोन मरिद हलाव फुंनि 11 रिंगानिफ्राय गाबोन सेलेक्सन मोनसे गेम फाथिगोन। बे गेमाव जाहाथे जोंनि जेसेबांखिनि नैबे ओनसोलाव धेमाजि जिल्लायाव जेसेबांखिनि बर' बा गुबुन हारिनि जेसेबांखिनि गेलेगिरिफोर दं सिनियर टीमाव गेलेग्राफोर बिथांमोनखौ आं मुथुराज मोसाहारि हिसाबै बा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै आं बेखौ खावलायबाय जाहाथे जोंनि जेसेबांखिनि लाइमोनफोर दङ सिनियर गेलेगिरिफोर बिथांमोना जाहाथे गाबोननि 11 रिंगायाव गासैबो मरिद हल गेलेग्रा फोथाराव नुजायो। आं बेखौ बे रादाबनि गेजेरजों आङो फोसावबाय।